खन्थाइनि मुं गोजोननि बार नांफैथों। लिरगिरि नीलकण्ठ बर', आवरायगिरि मुस्रि बिश्वजित बसुमतारी। जोनोमपुरियाव दा गोदान बोसोरखौ बरायनायनि मुखुब। जोंनाय अराव आखाइ हांनानै सोलेराव दुंनाय होना आबै आबौमोनाबो सानफिनदों थांनाय दिनफोराव मा जालांखो, गोदान बोसोराबा बोरै थांगोन। गुसु बारनि नारसिननायाव बिलाइफोराबो लासै लासै सिरिलांदों। निहिरनि थप थप सोदोबाव मोनसे गोदान बोसोर फैगोननि मोन्दांथिया रोखा जादों। जोनोमपुरियाव खौसेनि गारांजों बरायनो हाथों गोदान बोसोर। उन्दै गेदेरनि बायदि मिनिनायनि मोखां रोखा नुथों। खौरां सफैदों मोजां देरहासारनायनि, अननाय मोजां मोननाया बयनिबो बिखायाव थाथों। गंसे बिखा होथों बिबार दाउफोरखौ अनसायनो, जिउ मोनसेयाव हास्थायनायाथ' गोबां। जोनोमपुरियाव गोदान बोसोराव गोजोननि बार नांफैथों। आंगोनि सेरजायाव रंजानायनि देंखो जाना बुहुमनाङैनो गोसारलांहैथों।